नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोन नायदो नै आंनि फिसाजोआ नै हानि एक्सट्रा खालामसिगोन ग्रेस दैमारि बिथाङा नै मामि बेरे बिदिबो खनसे नै बे पुरा फुलाव हानि नै पुरा हानि नै बेयाव रस दंजोबो पुरा नै पुरा रस आरो बिसोर जानाय बेखौ सेखाजों हाखाबाय आङो नै नैबे सेखाजों हाखाजोब्बाय नै पुरा नै बेखौ आङो बेयाव सोनोसै नै बेयाव पुरा 8टा फ्रेम दङ बेयाव 1 2 3 4 5 6 7 8 नैयाव मिसे दङ आं बेखौ सोनोसै नै बेखौ सोनोसै दा बेखौ सोनाय लोगो लोगोनो रसा गगोन ओइ गाहायाव रस दङ नै नायदों नोंथांमोना दे मामि फिदिंदो दे फिदिंदो दे फिदिंदो दे नै गबाय जोंहा फिसाजोआ नै बरिया रोङोलै बेबो नै मामि दे नै पुरा गिदिंगासिनो नै नैथिं गजोब्बाय नै बिथिं गबाय दा नैथिंखौ होनोसै नैथिंखौ नै नै गबाय आरो इथिं राय होनोसै नै इथिंखौ होनोसै बेलथायना होनोसै दायो बेलथायना होनोसै इथिं बेलथायना होबाय बेखौ आरो नै बेखौ बेलथायना होनोसै बेबो गबाय नै पुरा फिनिश नै गजोब्बाय नै बेखौ इथिं खालामना होनोसै नै दे मा फिदिंदो दे बरिया फिसाजोआबो रोंबायलै मावनो थाखाय हायो नै मोजां नै बेथिंनिफ्राय बिबारफोरा जायो नै बेनिफ्रायबो ओंखारो बिबार गय बिबारनिफ्राय ओंखारो गोसा फिदिं मामा गोसा फिदिंदो नै गजोब्बाय दायो नायदो नोंथांमोना नै गैला नै गजोब्बाय रसा गैला दायो नै इथिं ओंखारसिगोन नै नोंथांमोना नायदो नै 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 रसा ओंखारबायसै नै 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 बेनिफ्राय रस बै सिङाव दङ रसा दायो ओंखारसिगोन नै ओंखारगासिनो नै पुरा नै बेयाव ओंखारबाय रसा नै रस दङ बेयाव रस आरो नैबे फान्टा दङ फान्टा नै बे बथलसे ओंखारबाय नै पुरा बथलसे नै फान्टा बे फान्टा बथल दङ बथलसे ओंखारबाय नै मामा नोंहा दाउआ नै Hi guys, thank you for watching.